गाहाय आलासि बिथांमोननि बान बोसोन बुंथिखौ जोङो नैबे जौसाङाव फैनानै जोंनि गोसो गोरबो सिङाव सिरिबाङै गावबागावनि मेलेमजों सानै हयै धोरोमनि बागै गोबां मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ जों मिथिनानै लानो जों खाबु मोनो। आफा इसोरा जोंखौ आलो गोजोनै लाखिनानै बे साननैनि हाबाफारियाव जाफुंसार होनायाव जों बायदि मैया खैदां खैफोदखौबाबो नारखे नुथे खालामनानै जोंनि साननाय थार बिथिं बेखौ जों जाफुंसार होयो। बेखौनो आसा फारिनानै आं दिनैनि बे सेथि लांगोना बेखेवनाय हाबाफारिखौ आं दिनैनि बे समाव बेखेवबाय होननानै आं गासै रायजो राजानिसिम फोसावखाबाय। लोगोसे आंनि सुंद' बिबुंथिखौ आंखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।